समाव गोजान जायगानिफ्राय सफैनो हानाय आलासिफोर दा बे समाव आङो अनजाग्रा आलासिफोर दिनै आङो सोंनाय जानोसै दिनै जोंनि गेजेराव जाय बिसोरो गावनि गोरबो मैखुनजों अननायजों बिसोरो फैदों आरो आलफनसाखौ बिसोर गावनि फिसा बायदि अनोमोन जेरै फिसा गोमा जायोब्ला बयबो गावनि फिसानि थाखाय जेरै गाबो आइ मारियामाबो जेब्ला गावनि फिसा जिसुआ जेब्ला क्रुसाव होजादों बे क्रुसनिफ्राय बोख्लायनायाव थरथिंसो थै आरो मोदोमल' मोनदोंमोन आरो बे गावनि फिसाखौ गावनि बिखायाव बामनानै मोदै रथ' गाबदोंमोन दिनै बे आलफनसा बर' नार्जारिनि बे मांखरसायाव फैनानै बिसोरो गाबखांनो फैदों मैखुनाव मानोना आरो बिनियाव फोथायना फैदों दिनै बिनिखायनो जाय अनजाग्रा आब'आ दिनै गाबनायनि गेजेरजों गावनि फोथायनायखौ फोरमायदों इसेबां गोथौ अनोमोन आरो बेजों लोगोसे इसोरनाव फोथायना फैदों मानोना आलफनसा सोखाया आलफनसा इसोर नङा आलफनसायाबो नों आरो आं बायदि नाथाय बे गावनि फिसा बायदि अननायजों आलफनसानि सायाव फोथायनानै दिनै अनजाग्रा जाय आलासिफ्रा गोजान जायगानिफ्राय फैनानै बिसोरो बे जायगायाव फैनानै बे बिनायनि गेदेर थांखिखौ लाना फैदों आं दा बेनिखायनो जाय गाबदोंब्लाबो बिनि मेगनाव मोदै नुदोंब्लाबो आं बे दुखुनि गेजेरावब्लाबो आं बे आब'नाव सोंनाय जानोसै आब' नोंनि नामा मा नाम आंनि मुङा निर्मला बरगयारी नों बबेनिफ्राय फैदोंमोन क'क्राझार रुपनगर वार्ड नाम्बार 4 क'क्राझार मा गामि रुपनगर वार्ड नाम्बार 4 रुपनगर नाम्बार आच्छा बेनिफ्राय नोंनि नामा मा नाम सुमित्रा औवारी बेनिफ्राय क'क्राझार रुपनगरनिफ्राय फैदों आच्छा बेनिफ्राय नोंनि नामा समायना औवारी आंबो रुपनगर आङो BA 5th सेमिस्टाराव दं मा जायो आंनि आइ बेनिफ्राय बाबु नोंनि नामा मा नाम आंनि मुङा मिन्टुराज औवारी बेनिफ्राय नों मा क्लासाव फरायगासिनो दं आं क्लास 11 साइन्सआव फरायगासिनो दं नों दिनै नोंसिनि न'खरनि मानसिजों लोगोसे फैदोंना मा जायो आइ हामबाय दा अनजायगाफोर आं दा बिथांमोननियाव सोंबाय बिथांमोननि गामि आरो नाम बेजों लोगोसे दिनै आरोबाव आङो मा थांखिखौ लाना फैदों आरो मा थांखिनि गेजेराव मा दं बेखौ आङो सोंनो लुबैदों बिथांमोना गोजान जायगानिफ्राय दिनै फुंनि समावनो बिथांमोना बास गाखोनानै आरो बड'लेण्ड बासजों सफैनानै बेलारोम समावबो 3 बाजियाव अदालगुरियाव सफैबाय सफैनाय लोगो लोगो बिथांमोना नानि आलफनसानि मांखरसालियाव केन्डेल सावनो बिनो आरो बेजों लोगोसे बारफा बिबार बावनानै बिसोरो आलफनसानि जिउनि थाखाय बिनो आरो लोगोसे बाहाय थानाय गासै आइ आफा बिदा फंबायफोरनि थाखाय बिनि थाखाय फैदों बेनिखायनो दा आब' नोङो मा थांखिखौ लाना फैदों बेखौ एसे बुंनो हागोन ना आंनि थांखिया जादों नोंनि गाबनायफोरखौ दोनथ'नानैब्लाबो नोङो दे बुंदो जों एसे मिथिनाय बादि दे जोबनो थाङै बेमार बायदिसिना भुगिनांनाय हमथानानै गारि सनानै आरो पुलिस जाहाथे आफा इसोर जिसुनाव बिसनानै होयो बिसनानै होयो बेनि थाखाय बेनि मांखरसालियाव फैबाय नोंहा मा मोदोमाव सानाय गोबां दङ सानाय एथ'ग्राब गैया मोदोमखौ सिथर आरो खोमाया खुसेंग्रा एम्फौ एनला मैयानिफ्राय आरो बारासिन जादों दा बे नों खोमा नोंनि देहानि दुरबल जानायफोरखौ मा आलफनसा सोखागोन ना आलफनसा बिसना होगोन आलफनसाया बिसनानै होगोन आफा इसोर जिसुनाव आफासानियाव आलफनसाया बिसनानै होगोन आनैया बे नोंनि आइ मारियानि दा बेनि थाखायनो दिनै नोङो फंबाय बालु नोंखौ आं गोदोनो थैलानायाव मोनखानायखा बे बिनानाव खोन्थानायजों जाबजों थौदो होनबालाय न'खरनि गारनानै थांनोसै जों होननानै दिनै नोंनि सफैनाय दिनै नोङो गावनि दुखुखौ नों इसोरनो फोरमायदों जेरै हसिका राजायाबो जेब्ला थैनायनि सिगां गावखौ थैसिगोनखौ मिथिनानै बे इसोरनियाव मोदै रथ' गोरबो गावग्लायना आर'ज खालामदोंमोन जाय थैनो गोनांमोन हसिका राजाया इसोरनि नाबि जेबा जेसे नाबिया अब्ला इसोरजों दर्शन जानो खोन्थायो अब्ला बे समाव बुंदोंमोन हसिका राजा नोङो थैसिगोन आरो जाय बेरामजों थैसिगोन थैनाय सिगां नोंनि न'खरनि खुरमा एबा गासै मानसिफोरनो
नोङो मा परामर्श होनांगौ होदो जेब्ला बे बाथ्राखौ मिथिनानै हसेकाराया मोदै रथ रथ गाबनानै इसोरनाव आरज खालामो अब्ला बे समाव इसोरा बिनि गाबनायनि बिनि आरजखौ खोनानानै बिनि जिउखौ गोलाव खालामदेरदों आरो 15 बोसोर बिनि जिउखौ फोलावदेरदों बेबायदिनो जोंबो जेरै गाबनानै आरज खालामनायखौ इसोरा दाङो आरो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोन आगोलावबो फोरमायखांबाय दिनै जाय आब'आ बियो इसोरखौ अनो आरो इसोरनाव फोथायनाय दं आरो बे मेगननि मोदैयानो बेनि मोनसे अननायनि हांखो अननायनि मोनसे सिन दिनै फोरबोखौ अननायजों जिसुआबो गाबदों आइ मारियामाबो गाबदों आरो मागदलिना मारियामा गाबै गाबै जेब्ला गावनि पापफोरनि थाखाय इसोरनियाव जिसुनाव बियो अब्ला बिनि गासै पापफ्राबो निमाहा मोनजादों जोंनि इसोरा जोंनि गाबनायखौ गोजों गाबनायखौ खोनासङो दिनै नोङो दा बे आलफान्सानि मांखरसालियाव बेखौनो आं फोरमायगोन आंनि देहायाव मा जादों बियो बिहानै सोना आलफन्साया आफा इसोर जिसुआ जोंनि बेमारनि थाखाय बिसनानै होथोंसै आइ मारियानावबो बिसनानै होथोंसै आङो सिमाङावबो नुखांखाबाय बै समावनो खननै जाबाय आफा जिसुखौबो सोरगोनिफ्राय आलफन्साया जानायखौ आं नुफायाखै माने सिगांनो 1.5 बोसोर जाबाय आं नुनाया सोरखौ नुखो नों आफा जिसुआ आंनो बर' हरदोंमोन आच्छा आफा इसोरानि हरनायाव गाहायनि सैतानफ्रा बन्द खालामनानै दोनदों आंनो बरखौ नांहोआखै आरो सेकेन्ड बाराव 1.5 बोसोरसो जाबाय आं नुबावदों बे आंखौ गोजौनिफ्राय थानानै एसे गाहायसिनाव नामायबोनानै नाहरबाय थादों आइ मारियायाबो आंजों थाबायफाबाय थादोंमोन सानसेखालि आंजों सोर थाबायफादों होननानै आंजों नायनायाव आइ मारियासो बे जेरैबायदि मुर्ति जेरैबायदि गलापि जेरैबायदि नायनो मोजां महर बेसेबां सुन्दर बेसेबां मोजां बेबायदि रुप लानानै गलापि आं बेखौ गल' नायबाय थादों नाथाय रायलायाखै आरो आंहा निसा बुलि बावैनांगौ दङमोन आं सानदोंमोन फंबायनि साख्रि मोनबासो एखेलगे हैफागोन होननानै आथिं सानाय जादोंमोन दा बेखौ आं उनावहाय हैगोन होननानै थाबाय थानाय आंना बिराद गिदिर भुल जाबाय आइ मारिया होनदोंमोन गार'नाय दख'ना गांथाम लानानै थांदो निसा बुलि बावैदो होननानै नायगावथिङै मोनो बिराद गिदिर भुल जादों आंनि आं थांगोन आं नाथाय निसा बुलि बावनो थाखाय थांखि दं नाथाय दाबो बावनाय जायाखै बावैनो जायाखै आरो आइ मारिया आंखौ बुंदों थांदो गार'नाय दख'ना माने सोंखायनाय दख'ना गांथाम लानानै थांदो आंबो सानखादों बिसोर मानसिया साथाम साफा गांफा लाना गानथोंसै सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय सिमाङावबो आइ मारिया आंखौ बुंबाय थांदो नों निसा बुलि बावैदो थांदो लानानै थांदो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आं होनबाय आंनि फंबायनि साख्रि जायोबानो एखलगे आं हैनोसै होननानै आं थानाया बिराद गिदिर भुल जादों आंखौ आफा इसोर निमाहा खालामदो आं पापिखौ निमाहा होथोंसै इसोरा नोंखौ अनगोन आरो दिनै नोङो आं सोंबावनोसै आच्छा नोङो आलफन्साखौ गोथां समाव लोगो मोनदोंमोन नामा मोनाखै नों बहा नुखो आं बेखौ आं इउटुबाव नुबाय थायो इउटुबाव बांद्राय आं मोजाङै आं बिखा खामनाय मोनो बोरैबा मोनसे खहा बिराद गिदिर खहा नोंनि नाथाय आं नोंखौ नैनि सप्ता खनसेयानो जायाखै बे गथ'आ नोंनिसो होननानै आं नोंजों रिट्रिक लानो मोनखांखानायखा बाटारमारियाव जेब्ला नोङो दहाय नोङो आलफन्सानि माखासे फट'फोरखौ नों आंनि न'आव नुनानै आरोबाव नोंनि गोसोआव मा सानामोन आंनि बे आं जे दांनानै खुदुमदोंना बेखौनो बारा सोमजिखाया खामसिनो बोरैबा मोनो आं दा नोङो आलफन्सानि थाखायबो नोङो आफा इसोरनाव बिना होदों आफा इसोरनाव आरो नोंबो दिनै आलफन्सानियाव नोङो बिसनो खावलायदो मानोना बे नों आरो आं बयनि बिनायजों जोंनि थैना थानाय जायफोर बिदा फंबाय बिनानावफोर आरो आलफन्सा आरो बेहाय थानाय गासैबो जोंनि रुंसारि जालांनाय जायफोर फब जानाय बिसोरबो नों आरो आंनि बिनायजों बिसोरो जोबनाय गैयै इसोरनि रायजोखौ मोननाय बायदि बेखायनो जों बिनांगोन आलफन्साखौनि बिनायाव गोसोखां आरो दान्दिसे उनावहाय जोङो बे जायगायाव बिनि फबनाय हाखराव जों थांगासिनो दं आरो बिनि उनावहाय दा आं नोंनाव सोंनोसै दा आच्छा नों मा थांखिखौ लानानै फैदोंमोन अननानै एसे बुंनो हागोन ना दिनै आंनि थांखिया बेनो आंनि न'खराव जाहाथे माने आफा इसोरा
बिसिम सफैनायनि थाखाय माने मोजाङै मोजां सफैबाय होननानै आं सानो आफा इसोर अननायनि माबायाव बेखाय दा आफा इसोरनिसिम सिमाङाव नुजाथिनाय नों माबाफोर आलफनसाखौ मा गोथाङाव नुदोंमोन मालाबा ओहो नुवाखै माब्लासो नुवा नोंलाय आलफनसाखौ मा हिसाबै नुवामोन ना आं इउटुबाव मोगथाङाव ना नुदों सिमांफोरनि गेजेरजों इउटुबाव नुग्रोदों आगयाव ओमफ्राय आदसा, उनावहाय बिदिनो बार्थडेनि बायदि माबा खेबनाय दंमोन बेखौ भिडिअ खेबनाय दंमोन बेखौ हगारनायाव नुदों आरो बेनि उनावहाय आरो बोरैबा मबाइल खुलिफ्लांनानै नायदोंमोनलाय आङो इउटुब नों आदानिखौ नायखायो नालाय आदसा। ओमफ्राय दाना बाहायथ' आलफनसाखौ बिदिनो नुबाय माने थैबाय होननानै खोनानानै बेखौ नायनानै गाबनानै नायनो हायाखै आरो आङो माबाखौनो भिडिअखौनो दुखु मोननानै आरो ओमफ्राय उनावहाय बिदिनो नायै नायै दुखु मोनबाबो नायलांबाय थाबाय आरो मारै मारै जानानै मारै जाखो होननानै मोनथिनो मोना ओमफ्राय आंनि दुखुजोंनो आङो बिदिनो सानबाय अननाय फैबाय आङो फिसाबादि फिसा साननानै आंनि बियानि फिसा साननानै ओमफ्राय आं सानसे थांगोन होननानै आं गोसोआव सानबाय थायो फिसाफोरनि स्कुला बन्द' नङैखाय आं फैनो हानाय जायाखै बेनो आरो आंना ओमफ्राय आरो लोगोसे आं मालाबा थांगोन होननानै आरो सानसेखालि आङो सिमाङाव नुबाय बिदिनो माइरं थोरसियाव माने गामलायाव माइरं आरो माइरंनि सायाव नासपाति फिथाइ बेबादि गोमो गोमो फिथाइ दोननाय बिदि सिमां नुबाय आं ओमफ्राय आरो लोगोसे आङो बे माबा आफा जिसुआनो दङ आरो लोगोसे आइ मारिया दङ आरो बियानि फिसा आलफनसाया बे आइ मारियानाव बामजादों बेबादिबो सिमां नुबाय आं बिनिखायनो आं सानबाय आं मालाबा थांबारनांसिगोन बे बियानि फिसानि मांखरसालियाव बा बिसिनि न'आव आदा माबा दैमालुनाव थांमारनांसिगोन आं मालाबा साननाय फैबाय आं भिडिअ नायबानो गाबनो ओंखारो आरोखि आङो माने मबाइलाव नायफ्लांबाय थायोबो आरो नायनानै माने नुबानो गाबनो ओंखारो आरो आं दा बेनिखायनो आं दिनै नुजाफैबाय बैसिम बेनो आरो ओमफ्राय न'खराव जाहाथे आलफनसा बियानि फिसाया आफा इसोरनाव जाहाथे जोंनि न'खरा आङो फिसाफोरखौ लानानै जाहाथे मोजाङै मोजां रायजो खुंलांनो हायो संसाराव फिसाफोरनि साख्रिनि बेलायावबो जाहाथे फरायनायनि बेलायावबो जाहाथे मोजाङै मोजां आं दावगालांनो हायो गोजौसिम दा बेखौनो बिस'नानै होथोंसै बियानि फिसा आलफनसाया आफा इसोरनाव आरो आइ मारियानाव बेनो आरो आंनि बुंनाया दा नोङो आलफनसानियाव गेदेर बरसा लानानै फैदों मा नोङो आलफनसादि इसोर बा बेयो इसोर बादि होग्रा ना सानोना ना बे इसोरनाव बिसना होयो बियानि फिसा आलफनसाया आफा इसोरनाव बिनानै होगोन आं बेखौ सानो आरो बेनो बे फोथायनाय दं आलफनसा बिसनासो होगोन नाथाय बेथ' होग्रा नङा आरो बेथ' जोंखौ बोर होआ मानोना बियो बे बननिफ्राय रुंसारि जालांबाय खायसे बुंनो नागिरो आरो बुंबायबो थैबाय जोब्बाय आरो माने बेखौ फोथायनांगौ बैसोर गोबां मानसिफोर दं बिथांमोननि बुंनायखौ जेबो सानाङा बिसोरो बुजियाखै एबा बिथांमोना बाइबेलखौ नायब्लाबो माखासे गोथौ बाथ्राखौ आदसा नों माबे धोरोमनिफ्राय आं ब्रह्म धोरोमनिफ्राय आदसा नों ब्रह्म धोरोमब्लाबो नों जिसुनियाव फोथायनाय दं आङो आं बेनिफ्राय नों आलफनसाखौ नोङो ब्रह्म धोरोम जानानैब्लाबो आइ मारियामजों बामजानायखौ बोरै मोनखोनो आङो नुदों आरो बिदिनो सिमाङाव नुदों बिदिनो बुङाखै आं बिदि नुनांगौ होननानैथ' सानाखै नाथाय नोंजों बे नोङो ब्रह्म धोरोमनिब्लाबो आइ मारियामा सोरखौ बामामोन आलफनसाखौ बामदों आं बिदि सिमां नुदों नोंजों नुजाफैदों आं माबायदि नोंजों नुजाफैखो बियो बामनानै मा बुंफैखो आं माबा रायज्लायाखै आरोखि माने नुदों आरोखि आदसा बे नोङो आलफनसाखौ जाय आइ मारियामा सोरगोनिफ्राय फैनानै बे बामनाया अब्ला बे बिमा मारियामजों बे सोरगोआव बामजानाय बेखौ फोथायबाय अब्ला गोबां मानसिफोरा बिदि सिमां नुयो आरो दिनै नोङो सासे ब्रह्म धोरोमनिब्लाबो आइ मारियामखौ नोङो जानो हागौ रजारि माला साननो रोङा आइ मारियामखौ नोङो बेखौ नोङो खुलुमा अब्लाबो दिनै नोंजों आइ मारियामा गावनि फिसा जिसुनि खाथियाव बिनो थाखाय बे जोंनि थाखाय थामथिम आरो बे आलफनसाखौ नोंजों बामनानै नुजाफैनाया जादों बे दङ आंजों लोगोसे जिसुजों लोगोसे दं बेखौ फोरमायदों दा बेनिखायनो नोङो बे नोंनि गेदेर फोरमायनाया जोंखौबो आरोबाव बांसिन फोथायना लाबोदों बेनिखायनो फै जों दा आलफनसानि बे मांखरसालियाव जों थांनोसै फैबाय था आंनि उनाव फैफाबाय था जों दा अनदेगाफोर जों बे होननानै आलफनसानि मांखरसालि फारसे जों थांगासिनो दं आरो बेनिखायनो
जाय क'क्राझारनिफ्राय फैनाय अनजाग्रा आलासिफोर गोजान जायगानिफ्राय बे बेलासि मोनाबिलि समावब्लाबो बे मांखरसालियाव बिसोर फैदों नाथाय गुबुन गुबुन माखासे बिदा फंबायफ्रा मांखरसालि एबा गोथै बारि होनब्ला गियो नाथाय बिसोरनि जिउआव इसोरनि जिउ थानायखाय बिसोर बे मांखरसालियाव गिनाय फैयाखै बिनोसो फैदों आरो बिसोर आलफानसेनि बे मांखरसालियाव फैनानै लोगोसे बिसोरो बेनो थाखाय फैदों फै जों नैबे मांखरसालियाव जों सफैबाय आरो बे जोंनि टाउन मदुलि अदालगुरि टाउन खाख्लि मन्दिरनि मोनसे मांखरसालि दा जोङो दा बिनि जायगाखौ जोङो दासिमबो बानायनो हायाखै आरो बेखौ जोङो दा नायलांनोसै आरो बिथांमोना बेहाय केन्डेल सावनानै गाव गावनि अननायनि हांखोफोरजों फोरमायना बिसोरनि थाखाय फैगोन आरो दा नोंथांमोना फारि फारि नुलांगोन जों दा नुजाफैनाय आलासिफोरनि जों बिनायखौ नुगासिनो दङ अनजाग्राफोर केन्डेल जिसुआ बुंदों आंनि संसारनि स्रां जिसुनि बे स्रांखौ बे केन्डेल सावनायजों जों फोरमायो बेनिखायनो इसोरनि रायजोआव जायफ्रा सहैगोन बे स्रांजों अनजाग्रा जायफोर आलासिफोर दिनै बिसोरो गंफा गंफा केन्डेल सावनानै आरो बिबारजों जेरै आलफानसानि सायाव अननायखौ फोरमायदों आलफानसानि थाखाय बिसनानै होदों आलफानसा फिसा जों फोथायो नोङो सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे दं जाय अनजाग्रा नोंनिनो बिमाफोर बादि नोंनिनो बिमानि असेफोर बादि दिनै गाबै गाबै नोंनियाव आरज खालामनो फैदों बे मांखरसालियाव नोंनि मोदोमा हाद्रिजों गोरोबब्लाबो नाथाय नोंनि जिउआ इसोरनियाव दं जाय दुखुथिया बे लेंजेफ्रा गावनि आंगोनि न'खरनि ज' जानानै गोजान जायगानिफ्राय फैनानै दिनै गाबै गाबै नोंनि बे मांखरसालियाव बिनो फैदों फिसा नों सोरगोआव थानानै बे अनजाग्रा दुखुथियाफोरनि थाखाय नोङो जिसुनियाव नों बिसना होदो गोथारफोरजों लोगोसे आइ मारियामजों लोगोसे आरफोरजों लोगोसे थानानै बिसोरनि गासै दुखु जेंनाफोरखौ नोङो जिसुनाव बिख'ना होयोब्ला बिसोरनि गासै थांखिफ्रा इसोरनिसिम सहैगोन दिनै बिसोरो गोबां गेदेर फोथायनायजों फैदों बिसोरनि गोरबोनि गाबनायखौ नों मिथिगौ जेरै गाव गावनि थांखिफोरखौ लाना जायफ्रा फोरबोनियाव बिगोन बेखौ फोरबोआ दांथारगोन थैनाय समाव जेरै नोंनि थैनाय समाव गोबां सुबुंफ्रा गाबदोंमोन दिनै आरोबाव नोंनि मांखरसालियाव फैनानै बिसोरो नोंखौ मोगथाङाव नुवाखैब्लाबो गेदेर फोथायनानै नोंनियाव बिसोरनो गाबथानो फैदों गोबां सुबुंफ्रा गोजान आरो खाथिनि मानसिफ्रा नोंनाव बिसोरनो फैयो फिसा दिनै बे मांखरसालियाव गोबां मानसिफ्रा गोबां गोरोन्थि सानब्लाबो गोबां गाज्रि नोंखौ बखिब्लाबो निन्दिब्लाबो फोरबोनि थाखाय बिसोरनि थाखाय नों बिसना होदो आरो बिसोरखौ निमाहा होदो मानोना जायनाव इसोरनि जिउआ गैया बिसोर जेब्लाबो नंखाय निन्दिग्रा होसोग्रा मुगैग्रा बैसोर सुबुंफोरनि थाखायबो नों अरायसम बिसना होदो मानोना फोरबोआ निन्दिग्राफोर होसोग्राफोर बिसोरनि थाखाय नोंसोर बियो नामदों दिनै जोंनि अनजाग्रा बे आलासिफ्रा गोजान जायगानिफ्राय फोथायनानै बिनो फैदों गोबां थांखि आरो मिजिं लानानै बे गासैखौबो बिसोरो जोंनाय स्रांखौ होनानै समायना बिबारनि मोदोमफोरखौ नोंनि बे मांखरसालियाव बावनानै बिदों अ आलफानसा फिसा जेब्लाबो जोङो नोंनि बिसानायखौ जेब्लाबो मिजिंथियो दसे समनि सानैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि दसे समनि सानैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि थां
थांफिननांगोन उन सिगां हारसिं थांफिननांगोन उन सिगां हारसिं आदम हेवानि मावनायजों पापनि फिथाइ सावमोनदों थैनो नांदों बारग' हाया रावबो जोंलाय इसोरनि सावा बारग' हाया रावबो जोंलाय इसोरनि सावा खालामथ' खालामसै दे नोंसोरो Papi kedua kalapnya Papi kedua kalapnya siapa Israel Maria ya ada saudara saudara itu apa Israel saudara Maria bisa ada serba dia saudara kalau bisa Israel ada biaya sudah sacrifice sudah sacrifice itu betul betul itu saudara itu apa जोबनो गैयै बेखौ आलफानसा बर' नार्जारिनो मुङा गोथाङै दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायाव दिनै जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जेरै नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जेरै नागारो आरो जों खान्दालाव दालांबो बे खालामफै जोंखौ बोखा आमेन खुलुमा मारिया अननाय जोङो फनाय फोरबोआनो लोगोसे दं हिन्जावफोरनि मादानिनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रानि गेजेरनिफ्राय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पाबिफोरनि थाखाय बिदानि थानाय समाव आमेन नाजारि जिसुनि मुङै मारा ख्रिस्टाननिफ्राय आंनि फोरबो जिसु जिसु आलफानसा फिसा बे ख्रिस्टनियाव थानानै नोङो जोंखौ बोर होदो आलफानसा फिसा जोंनि थाखाय बिसना होदो जिसुआ बाख्नाय जाथों